खुलुमबाय आं पास्टर कुमार सिंह नार्जारी गिबिसिनथारावनो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टआ बाख्नायजाथों लोगोसे जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउट्युब चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आङो गोरबो इसिंजों बरायनानै लाबाय। आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। जोंनि दिनैनि टपिकआ जाबाय सानै बिगबानायाव लें बैनायनि सोमोन्दो। सानै बिगबानायाव लें बैनायनि सोमोन्दै जोङो रायलायगोन। बेनो जोंनि दिनैनि टपिकआ आरो बेखौ जोङो मोननो हागोन माथाइनि गाहाम बाथ्रा 6:2 24 सिरिनिफ्राय 34 सिरिसिमाव जोङो फरायनानै नायब्ला मिथिनो मोनगोन। जोङो बेयाव बेबादि मोननो हादों जे रावबो सानै बिगबानायाव लें बैनो हाया। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों। रावबो सानै बिगबानायाव लें बैनो हाया। मानो हाया? बे जाबाय सासे बिगोमाया सासेखौ अनगोन नङाब्ला सासेया दुसिगोन। बेनिखायनो सानै बिगबानायाव मालाबाबो लें बैनो हाया। समाबो गोरोबा, खाथिनोबो हाया, मावफुंनोबो गोब्राब। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों सानै बिगबानायाव नोंसोर माब्लाबाबो लें बैनो हाया। बिनि ओंथिया जाहैबाय जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंनो हास्थायदों जे नोंसोरो इसोर आरो मामनजों मालाबाबो मोननैयावबो लें बैनो हाया। मालाबाबो मोननैयावबो लें बैनो हाया। इसोर आरो मामननियाव लें बैनो हाया। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बुंदों जाहैबाय इसोरनिब्ला इसोरनियाव, मामननिब्ला मामननियाव बियो खाथिनांगोन। जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंनो हास्थायदों। बेबादिजों जोंखौ मा फोरोंनो हास्थायदों? जिसु ख्रिस्टआ बै मामनजों खाथियालाबानो इसोरनि हाबा मावनो थाखाय, इसोरनियाव खाथिनो थाखाय, लें बैनो थाखाय जिसु ख्रिस्टआ फोरोंदों। बेनिखायनो जोङो नायनि बे दिनैनि टपिकआ जोंखौ मा बुंनो हास्थायदों। आरो नैथियाव जोङो नायबावनि जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंसोरो मानो दिनै मा जागोन, मा लोंगोन, मा गानगोन, मा जोमगोन होननानै जिंगासियो। नोंसोरो बेफोराव दा जिंगासि होननानै बुंदों। नोंसोरो बेफोराव दा जिंगासि। मानोना इसोर बिफाया गासैखौबो मिथिजोबगौ आरो गासैखौबो खांग्रा बाग्रा इसोर बिफाया। बेनिखायनो बुंदों नोंसोरो दा जिंगासि। नोंसोरो मा जागोन, मा लोंगोन, मा गानगोन होननानै दा जिंगासि। जोङो गोबां मानसिया संसाराव थासान्दि मोदोमनि जिंगासिनायाव गोदोनानै थायो। जिउनिखौ बावगोमालाङो। नाथाय जों साफ्रोमबो माब्लाबाबो उखैनानै थैयाखै। माब्लाबाबो गाननो जोमनो मोनाजासे जोङो थायाखै। इसोरा जोंनो गाननो जोमनोबो होदों, जानाय लोंनायबो होदों। गासैयावबो इसोरा जोंखौ खांदों। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों नोंसोरो बै नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ नाहरदो। बिसोरो बासाबो लुवा, बाख्रिबो लुवा, आबादबो मावा, अब्लाबो बिसोरखौ इसोरा खांदों। आरो हुनि आजानाय बिबारफोरखौबो नायदो। बिसोरो माबोरै बारिलाङो, माबोरै गोथाङै बारिलाङो बिसोरलाय। बिसोरखौबो इसोरा खांदों। बिसोरखौबो इसोरा अनदों। दिनै बारदों, दिनै गोथां बे आजानाय बिबारा बियो फुजाब्ला रानलाङो। दिनै गोथां बियो गाबोननो रानगोन आरो बे रानोब्ला अराव सावजागोन। बेबादि बिबारफोरखौबो जुदि इसोरा खांदोंब्ला, अनोब्ला, होमब्ला जों मानसिफ्रा बेफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन। बेनिखायनो जों मानसि जाथिया मा जागोन, मा लोंगोन, मा जोमगोन बेफोरबादि जिंगासिनायाव जोङो गोदोनो नाङा। जिसु ख्रिस्टआ जोंखौ बुंदों। मानोना इसोर बिफाया मिथिगौ। इसोर बिफाया जोंनि गासैनिबो गिरि, गासैनिबो खांग्रा बाग्रा, जाहोग्रा लोंहोग्रा,
फोथांग्रा फोथैग्रा बे इसोरानो। बेनिखायनो इसोरा जोंखौ जबान होदों। आरो जोङो नायनि दिनै जोङो सल'मन राजानि बिसय। सल'मन राजाया सासे गाननाय जोमनायजों बुंफबनानै थायोमोन। बे सासे राजा मानसि, बे सासे गियानि राजा मानसि। बियो मा गाननो हायो, मा जोमनो हाया, गासैबो बिनियाव दं। अब्लाबो बेबादि राजायाबो, सल'मन राजायाबो मोनसे बिबारफोरबादि समाय होफबनो हायाखै। दिनै बिबारा गोबां बिबारफोर दङ। बे बिबारा बारोब्ला गोबां समायना रमायना जायो। थिग बेबादिनो सल'मन राजायाबो गावनि गाननायखौ बिबार बारसेफोरबादिबो बियो समायहोनो हायाखै। अब्ला समायहोनो हायाब्ला बिबो सन्तुष्ट गैया, बिनियावबो थोनाय गैया। मानोना बे संसाराव बेबादिनो राजा महाराजाफोर जा गासैबो जोङो बे संसाराव समायफब होनो सानब्लाबो जोङो समायफब होनो हाया। नांबावगौ जायो, थोनाय गैया। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बे संसारनिल' बियो। बेनिखायनो संसाराव थासान्दि मानसिया मुखुब जोङो जिंगासिनायाव गोदोनानै थायो। नाथाय इसोरा बुंदों जों साफ्रोमखौ दाउसेनफोरबादि, आजोनाय बिबारफोरबादि जोंखौ खांगासिनो दङ। जों मानसि जाथिया इसोरनि आखाइजों दाजानाय मानसि। बि मानसिखौ इसोरा अनालासे माब्लाबाबो थाया। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो बे संसारनि गासैखौबो जोङो मोनजोबब्लाबो, समाय होजोबनो हाब्लाबो, धन दौलत गाननाय जोमनायजों मटर गारि बायदिसिना गासैखौबो मोनजोबब्लाबो जोङो जिउआव गैयाब्ला जोंहा मा मोनदेरनाय दं एबा मा लाब दं? जोङो गोथै। बे संसारनिखौ गासैखौबो मोनजोबब्लाबो, मटर गारि, गाननाय जोमनाय, न' बां, एभ्रिथिं नोंथाङा मोनजोबब्लाबो आरो नोंथांनि जिउआव गैयाब्ला नोंथाङा हफायनायावसो दङ। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोंनि जिंगासिनाया मोनसे लिमिटेसन नांगौ, मोनसे सिमा थानो नांगौ। सिमा थानो नांगौ। जोङो गोबांखौ हास्थायनो नाङा, संसारनिखौ गोबांखौ जोङो लुबैनो नाङा। इसोरा जोंनो जेखौ होदों बेखौनो जोङो लिमिटेसन होननानै साननो नांगौ। बेनो जोंनि थाखाय लिमिट होननानै जोङो बुजिनानै लानो नांगौ। इसोरा जोंखौ मा बुंदों? इसोरा मा बुंदों? जोङो नायनि। जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय, नोंसोरो सिगांसिनथार बिनि रायजो आरो धोरोमखौ नागिरग्रो, होमब्ला नोंसोरनो बेफोर गासैखौबो होदेरनाय जागोन। अब्ला नायदो, जोङो मोदोमनिखौल' हास्थायो, खिन्थु इसोरनि रायजोनि, इसोरनि धोरोमनि थाखाय जोङो साना, जोङो हास्थाया। जोङो मोदोमनिखौल' नाजायो, होसोयो, लुबैयो, मावख्रुबबायो। नाथाय मा? इसोरा जोंखौ मिथिगौ। जोंनो नांगौ बादिखौल' इसोरा जगायनानै होयो, नांगौ बादिखौल' इसोरा होयो। बेनिखायनो बे थोजासे मोनब्लाबो जिहेथु जों मानसि जाथिया जोंनाव थोनाय गैया, बेनिखायनो जोंनो लिमिटेसन नांगौ, जोंनो थोनाया नांगौ। जिसु ख्रिस्ट'आ बेनिखायनो बुंदों बे संसाराव जेन' गोदोग्लायनानै थाया, जोङो गोदोनानै जोंनि बे मुल्यबान जिबनखौ जोङो नस्थ' खालामनानै लाया, मोदोमनिल' साननानै। मानोना मोदोमाव थोजासे धन सम्पति जाब्लाबो जोंनियाव बै जिउनिया गैयाब्ला, इसोरखौ जोङो फोथायनो रोङाखैब्ला, जिउआव गैयाब्ला जोङो हफायनायावसो दङ, हफायनायाव थांनांगोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेखौ जोंखौ रोखा खालामनानै बुंदों। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायारि बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो बे सानै बिगवाननि लें बैनो जों माब्लाबाबो हाया। जोङो दासान, अनजाग्रा नोंथां, जोङो दासान आङो
धननिबो संसारनिथिङैबो मावगोन इसोरनिथिङैबो मावगोन बे धननिबो संसारनिबो आङो थामथिम मावनो थाखाय इसोरनि रायजोनि थाखायबो आं मावनो थाखाय थामथिम बेबादि नङा जों माब्लाबाबो बिदि मावनो हाया मानोना बे संसारनिया हफायनायावसो लांगोन इसोरनिया जाहैबाय बासायजानायाव लांगोन बेनिखायनो जोङो इसोरनि एबा मामोननि मोननैयावबो जों खारनो हाया जोङो संसारनिखौ गारनांगोन आरो इसोरनि हाबाखौ मावनांगोन इसोरखौ नागिरनांगोन अब्लासो जोङो बासायजानायखौ मोननो हागोन बेनिखायनो जोङो संसारनिखौ लिमिटेसन हिसाबै जिंगासिनो नांगौ जोङो इसोर सिन्था खालामनांगौ इसोरनियाव सिन्थिनानै जोङो जिंगासिनांगौ जोंनि जिंगासिनाया मोनसे इसोरनियाव गथायनानै इसोरखौ लानानैसो जिंगासिनो नांगोन सिन्था खालामनो नांगोन नाथाय इसोरखौ लाफायालासिनो जिंगासिबायल' थायो सिन्थाल' खालामबाय थायोब्ला जोङो इसोरनिफ्राय मोनबो फिथाइ मोननो हाया जोंनि जिंगासिनायखौ एबा सिन्थाखौ जोंनि सिन्था धाराखौ जुदि इसोरनाव खोन्थायोब्ला इसोरा मिथियो आरो बानस'यो जोंनो नांगौ बादि इसोरा नांगौ बोथोराव जोंनो जगायनानै होफैयो अनजाग्रा खोनासंग्रा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउटुब चेनेलनिफ्राय जोङो जे इसोरनि बाथ्रा सानै बिगबानियाव रावबो लें बैनो हाया बिनि सोमोन्दै बे टपिकनिफ्राय जोङो बेखौनो बुंनानै मिथिहोबाय नोंथांमोना जोंनि बे चेनेलखौ नायनानै खोनासंनानै माबादि मोनखो बे टपिकनि सायाव नोंथांमोना जोंनो मोजां कमेन्ट होगोन होननानै जोङो फोथायदों आरो जोबनायाव नोंथांमोना जोंनि बे इउटुब चेनेलखौ गोदानै खोनासंदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो लाइक खालामनो शेयार खालामनो दाबावसै इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों जोंनि दिनैनि भिडिअ प्रग्रामा एसेयावनो जोब्बाय जिसुनि मुङै गोजोन